हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आङो नोंथांमोननो खिन्थागोन जे नोंथांनि चेनेलनि प्लेलिस्टखौ माबोरैहाय क्रिएट खालामो। हमनानै ला जाय पार्सना जाय सुबुङा फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव आंनि भिडियोखौ भिजिट खालामो, भिजिट खालामनायनि उनाव आंनि चेनेलाव क्लिक खालामो, क्लिक खालामनायनि उनाव फार्स्टआवनो आंनि भिडियोसआव क्लिक खालामगोन बियो। आं मा केटेगरिनि भिडियो बानायो बेखौ चेक खालामग्रोगोन। बिनि उनाव माबाफोर प्लेलिस्ट दं नामा, हमनानै ला बे प्लेलिस्ट दङब्ला प्लेलिस्ट क्रिएट खालामदोंब्ला प्लेलिस्टआव क्लिक खालामगोन आरो जुदि प्लेलिस्ट क्रिएट खालामाखैब्ला प्लेलिस्टआव क्लिक खालामनायनि उनाव बियो ब्लेंक देखायगोन। नाथाय आङो प्लेलिस्ट क्रिएट खालामनानै दोनखादों। जाय बिथांमोना प्लेलिस्टआव गोसो बायदि गावनि नांगौखिनि कन्टेन्ट, गावनि नांगौखिनि भिडियोखौ बिथाङा मोननो हायो आरोखि। बेफोरबायदि प्लेलिस्ट बानायनो गोनां जोबोद गोनांथार आरोखि। हमनानै ला प्लेलिस्टआव जाय बिथाङा, जाय आंनि साबस्क्राइबार बा आंनि जाय नायगिरि, बियो जुदि गावनि इन्ट्रेस्ट दङब्ला बियो आंनि चेनेलाव भिजिट खालामनानै प्लेलिस्टआव क्लिक खालामथारगोन। नोंथाङाबो जुदि बेफोरबायदि गोबां भिडियोसआव भिउस मोननो लुगैदोंब्ला प्लेलिस्ट क्रिएट खालामनांगोन। माने बिभागनि भिडियोखौ नोंथाङा बे प्लेलिस्टआव सेट खालामनांगोन। हमनानै ला आनबक्सिं भिडियो, बिनि थाखाय आं मोनसे प्लेलिस्ट बानायदों आनबक्सिं भिडियो। अके, बेयाव आं मोनसे एक्सट्रा आनबक्सिं, अनलि बे प्लेलिस्टनि बे आइकनाव अनलि आनबक्सिंनिल' भिडियो थागोन। आरो सेकेन्डआव दङ काइन मास्टार एडिटिं। आं माबाफोर भिडियो एडिट खालामनोब्ला काइन मास्टारनि गेजेरजों आं फोरोंदोंब्ला आं बे काइन मास्टारनि गेजेरजों फोरोंनाय भिडियोखौ आङो बे बिभागखौ आं बोखावनानै बे प्लेलिस्टआव दोनहरगोन, काइन मास्टार एडिटिं। बिनिफ्राय थार्डआव दङ बड' इउटिउब कर्स। माने इउटिउबनि सोमोन्दै आङो माबाफोर भिडियो बानायदोंब्ला आं बेखौ आपल'ड खालामनायनि सिगांनो, पाब्लिश खालामनायनि सिगांनो आं बेखौ प्लेलिस्टआव दोनहरखायो। बे भिडियोआ इउटिउब कर्सनि, इउटिउबनि थाखाय ना काइन मास्टारनि सोमोन्दै, ना आनबक्सिंनि, ना रिभिउनि, ना ब्लग भिडियो, बेफोरबायदि मोनसे प्लेलिस्ट आं क्रिएट खालामखायो। आरो नोंथांमोना जुदि प्रफेसनेल इउटिउबारब्ला प्लेलिस्टखौ नोंथाङा क्रिएट खालामथारनांगोन। दिनैनि भिडियोनि गेजेरजों आं खिन्थागोन जे बेफोरबायदि प्लेलिस्ट नोंथाङा माबोरै बानायनो हागोन आरो माबोरै नोंथाङा कन्टेन्ट बाय कन्टेन्ट प्लेलिस्टखौ क्रिएट खालामनो हागोन। नोंथांनि मोनसे भिडियोखौ नायनानै बियो हमनानै ला मोनसे ब्लग भिडियोआनो जाथों, ब्लगनि थाखाय एक्सट्रा प्लेलिस्ट बानायनांगौ। आरो नोंथांनि चेनेलाथ' चेनेलसै, गोबां बिभागनि भिडियो आपल'ड हगारगोन। नोंथाङा मा बिभागनि आपल'ड हगारगोन बे बिभागनि प्लेलिस्ट नोंथाङा क्रिएट खालामखाथारनांगौ। अब्ला बेफोरबायदि प्लेलिस्ट, एक्सट्रा भिडियोनि प्लेलिस्टखौ नोंथाङा बोरै क्रिएट खालामगोन बिनि सोमोन्दै बे भिडियोखौ आङो नोंथांमोननो खिन्थागोन। आसा खालामो भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। अके, आं खिन्थासिगोन जे प्लेलिस्टखौ नोंथाङा माबोरै क्रिएट खालामो। अके, आं बेयाव बेक लांनोसै। बेक लांनानै आङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। अके, बेयाव क्रोम ब्राउजार अपेन खालामनानै आङो आंनि इउटिउब चेनेलाव लगइन जाबाय। दानिया नोंथाङा डेस्कटप साइडआव 3 डटआव थुनानै नोंथाङा डेस्कटप साइडआव क्लिक खालामनांगोन। दानिया डेस्कटप साइडआव क्लिक खालामनानै नोंथांनि लग'आव क्लिक खालामनांगोन खनसे। अके, बिनिफ्राय इउर चेनेल, बेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा कास्टमाइज चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव आं क्लिक खालामबाय। अके, बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा प्लेलिस्ट क्रिएट खालामगोन। अब्ला नोंथाङा थार्ड अप्सनाव क्लिक खालामनांगोन। बेहाय दङ डेशबोर्ड, भिडियोस एन्ड थार्ड अप्सना नै बेहाय नोंथाङा सिम्पलि क्लिक खालामनांगोन आरोखि। बेयाव आं क्लिक खालामबाय, नोंथाङाबो बेहाय क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आङो प्लेलिस्ट क्रिएट खालामखादोंमोन। दहाय फार्स्ट भिडियोआवनो आं नोंथांनो खिन्थादों जे आं मानि सोमोन्दै बा भिडियो बानायबाथाय प्लेलिस्टआव आङो कनभार्ट खालामखायो। अब्ला नोंथाङा नैबेहाय बेफोरबायदि इन्टारफेस फैनाय लोगो लोगो निउ प्लेलिस्ट नोंथाङा नुगोन। आं जुम खालामनो देखायनि, नैबे आखिनि गोजौआव निउ प्लेलिस्ट, बेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, आं बेयाव क्लिक खालामनोसै। बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांखौ बेयाव अपसन फैगोन जे एड टाइटेल। प्लेलिस्टनि टाइटेलखौ नोंथाङा बेयाव क्रिएट खालामनांगोन आरोखि। नोंथाङा मा प्लेलिस्ट बानायनो सानदों। जुदि नोंथांनि चेनेलाथ' चेनेल, नोंथांनि चेनेलाव गोबां भिडियो आपल'ड खालामगोन। माखासे कमेडिबो जानो हागौ, ब्लग भिडियोबो जानो हागौ, फुड भिडियोबो जानो हागौ, बा टेक्निकेल भिडियोबो जानो हागौ। बिभागनि भिडियोनिखौ सोमोन्दै नोंथाङा प्लेलिस्टआव दोननांगोन आरोखि। नोंथाङा जुदि कन्टेन्ट
सासे कन्टेनार बा सासे इउटिउबारब्ला नोंथाङा जुदि माखासे भिडिअआव बयबो साफ्रोमबो नोंथांनि साबस्क्राइबार जानो हागौ नोंथांनि साबस्क्राइबार जादों होननानै जे नोंथांनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायनानै बे इन्ट्रेस्ट मोनगोन बे खोथा नङा लोगोफोर माखासे साबस्क्राइबार ओरैबायदि थायो जे टेक्निकेलनि भिडिअल' नायनो लुगैयो आरो माखासे साबस्क्राइबार ओरैबायदि थायो जे नोंथांनि जुदि मोजां रियेल फेन बा बेयो नोंथांनि मोनफ्रोमबो भिडिअ नोंथाङा जिखि भिडिअ आपल'ड खालामो बेखौ नायगोन खिन्थु माखासे साबस्क्राइबार बांसिनानो 50 बा 60% इउटिउब माने नायगिरिफ्रा ओरैबायदि थायो जे नोंथांनि कन्टेन्टनि हिसाबै भिडिअखौ नायनो लुगैयो अब्ला कमेडियान बा कमेडियाननि भिडिअ बा टेक्निकेलनि भिडिअ फुडनि भिडिअ ब्लग बा ब्लगनि भिडिअखौ नायग्रा सुबुंफोर थायो बिनि थाखाय जोङो भिडिअखौ कनभार्ट खालामनो गोनां जाहैयो अब्ला जों प्लेलिस्टखौ क्रिएट खालामखाथारनांगौ अब्ला बेहाय दङ एड टाइटेल बेयाव एड टाइटेलाव आं क्लिक खालामनानै बेहाय आं लिरनोसै जेनेबा कमेडि ओके बेयाव कमेडि भिडिअस बेयाव आं कमेडि भिडिअस आं क्लिक खालामबाय ओके बेनिफ्राय आङो पाब्लिक बेयाव क्लिक खालामनानै बेखौ आं पाब्लिक खालामगोन प्राइभेट दं आनलिस्टेड दङ बेयाव नोंथाङा पाब्लिक क्लिक खालामनानै पाब्लिकआव क्लिक खालामनानै नोंथाङा क्रिएटआव क्लिक खालामनांगोन ओके क्रिएटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो कमेडि भिडिअस दा आङो मोनसेबो भिडिअ बे चेनेलाव जुदि आङो मालाबाफोर सम लानानै कमेडि भिडिअ हगारोब्ला आङो बेनिफ्राय डाइरेक्ट आपल'ड खालामनायनि सिगांनो बे भिडिअखौ आङो बेहाय कनभार्ट खालामहरगोन माने बेयाव फाथायहरगोन कमेडि भिडिअसनि प्लेलिस्टआव मोनबेसे कमेडि भिडिअ दङ बे प्लेलिस्टआव थाफैजोबगोन मोनबेसे टेक्निकेलनि भिडिअ दङ बे टेक्निकेलनि भिडिअआ बेयाव थाफैजोबगोन माखासे बिभागनि प्लेलिस्टखौ नोंथाङा बानायनांगोन आरोखि आरो बे जाय प्लेलिस्टखौ नोंथाङा डिसक्रिपसनाव होयो अब्ला नोंथांनि भिडिअसआ ओरैबायदि भिउस फैगोन सानसे समाव नोंथाङा बेखौ हमनानै मोननाय नङा जास्ट आङो नोंथांनो खिन्थादों नोंथाङा साननो हागौ जे बेनाव बे चेनेलाव बारा भिउस गैया साबस्क्राइबारबो गैया जायनि थाखाय भिउसबो गैया बेफोरबायदि साननो हागौ बाट आङो नोंथांमोननो जास्ट स्टार्टिंसो होननानै हमनानै ला बेयो स्टार्टिंसो आंना गुबुन मोनसे चेनेल दंखायो आरो बिनि बेयाव एक्सपिरियेन्स मोननाय हिसाबै आं बे बड' चेनेलखौ खुलिना लानाय जादों बेयाव नोंथांमोना गोसोबायदि इनफरमेटिभ आरो नोंथाङा मानि सोमोन्दै भिडिअ मानि सोमोन्दै मिन्थिनो लुगैयो नोंथाङा कमेन्ट खालामनानै खिन्थानो हरनो हागोन नोंथांनि कमेन्टनि सोमोन्दै आं भिडिअखौ लाबोबाय थागोन आरो एकदम इजिलि आं नोंथांनो हरबाय थागोन अके जास्ट आङो दिनै बे भिडिअआव आं प्लेलिस्टखौ बोरै क्रिएट खालामो आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय अके ओमफ्राय दानिया नोंथाङा आरो जुदि बेलेग प्लेलिस्ट दं बानायनो गोनां दंबावोबा फुड चेनेल फुड भिडिअस बा ब्लग भिडिअस बेफोरखौ नोंथाङा निउ प्लेलिस्टआव क्लिक खालामनानै सिम्पलि प्लेलिस्टनि नामखौ टाइटेलखौ होनानै पाब्लिश खालामनानै होदो ओमफ्राय नों जेब्लानाखि भिडिअ आपल'ड खालामगोन आपल'ड खालामनायनि उनाव अप्शन फैखागोन सेलेक्ट प्लेलिस्ट ओमफ्राय सेलेक्टआव क्लिक खालामनानै ओमफ्राय नोंथांनि भिडिअआ मानि सोमोन्दै बे प्लेलिस्टआव नोंथाङा कनभार्ट खालामहरनो हागोन आरोखि अके दानिया आं बेहाय कमेडि प्लेलिस्टखौ आं क्रिएट खालामबाय ओके बेयाव कमेडि भिडिअ दङ आं बेवहाय एसे माबा खालामखादों ओमफ्राय दानाबा कमेडि भिडिअ आं क्लिक खालामनानै बेहाय नोंथाङा भिडिअखौ कनभार्ट खालामहरनो हागोन आरोखि बिनि उनाव बे कमेडि भिडिअ जाबाय दानाया नोंथाङा जेब्ला कमेडि भिडिअ आपल'ड खालामबा नोंथाङा बे कमेडि भिडिअनि सेक्सनाव नोंथाङा कनभार्ट खालामहरनो हागोन आरोखि अके क्रोम ब्राउजारावनो गासैबो खामानिया जाजोबो लोगोफोर नोंथाङा क्रोम ब्राउजार इउज खालाम जोंनि बड' इउटिउबारफ्रा बांसिनानो क्रोम ब्राउजारनि सोमोन्दै मिन्थिया जास्ट इउटिउबाव मोनसे चेनेल बानायबाय इमेल आइडिजों इमेल आइडियाबो मा समाव क्रिएट खालामनायमोन बेखौथ' हमनो हाला जेब्ला मनेटाइजेसन अन जायो 1000 साबस्क्राइबार 4000 आवार्स टाइम कमप्लेन जायो बिनि उनाव जेब्ला एडसेन्सनि थाखाय एप्लाइ खालामो अब्ला एरर जायो बिनि थाखायनो आं मोनसे भिडिअ बानायखादों लोगोफोर इउटिउब चेनेलखौ माबोरै क्रिएट खालामो आरो इउटिउब चेनेल क्रिएट खालामनायनि सिगाङाव बबे खोथाखौ ध्यानाव लानांगौ नोंथांमोना माबोरैहाय माने फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम मोनसे कर्स बियो आंनि चेनेला जास्ट नोंथाङा आंनि भिडिअखौ नैबे दा भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा जेबो आइडिया मोननाय नङा जानो हागौ फार्स्टनिफ्राय लानानै जुदि आंनि भिडिअखौ नायगोन ना नोंथाङा सासे बिराद गिदिर इउटिउबार जानो हागोन आरोखि आं ओरैनो बे भिडिअखौ बानायाखै आरो आं ओरैनो बे चेनेलखौ आं खुलियाखै लोगोफोर जास्ट आंनाव मोनसे गुबुन चेनेल दंखायो जाय चेनेलाव आङो माने गोबां माने एक्सपिरियेन्स मोननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों जास्ट नोंसोरो इन्टारेस्ट मोनो मोना बे नोंसोरनि खोथासै
खिन्थु आङो बे भिडिअखौ बे चेनेलखौ आं नोंथांमोननि थाखायनो आं हगारना होदों आरो गोसो जायोब्ला नोंथाङा जा कमेन्ट खालामहरो बेनि सोमोन्दैबो आं भिडिअ लाबोनो हागोन आरो इजिलि अके लोगोफोर आसा खालामबाय जुदि नोंथांमोना एसे एनै मिन्थिखागौ अब्ला नोंथांमोना बुजिबाय आरो जाय मिन्थियाखै अब्ला मिन्थिनानै लादो आरो प्लेलिस्टखौ क्रिएट खालामदो आरो नोंथांनि भिडिअनि हिसाबै बे प्लेलिस्टआव नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ कनभार्ट खालामहरदो भिडिअ नोंथांमोनाव फैबाय थायो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव टाटा बाय बाय एन्ड टेक केयार